Good morning guys, welcome to another new vlogs. Ang दा थांनायदो Chennai. दिनै थांगोन Chennai. दाख्लै थांबाय दिल्ली, दिनै थांगोन Chennai. एसे खामानि दं Chennai. मा खामानि दङ Chennai मोनैना बुंदों. दा थांगोन Guwahati एयारपर्टआव. नोंथांमोना Guwahati एयारपर्टखौ नायनो हागोन, Chennai एयारपर्टखौ नायनो हागोन. बोरैहाय बबे मोनसे एयारपर्टआ बांसिन मोजां नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंबानो जाबाय. Guwahati एयारपर्टआ ना Chennaiनि एयारपर्टआ दे. चलो मेरे चेन्नई में. Guwahati एयारपर्ट मोनफैबाय चेन्नाइ थांनो नागिरदो फ्लाइटआ 12टा Oh my god सिकिउरिटी चेकिं जाबाय 12टासो फ्लाइटआ दसेनो थांनांगोन hotel पैसे जाते कितना हो जाती है Belasu Chennai थांनो नागिरदो फ्लाइट नेगासिनो दा टाइम जाथ'वाखै बर्डिंआ 1:10 All the guests are requested to proceed to Chennaiआव our gate थांनो number 5 for boarding. थांना फै न'आव बेसां उन्दुनो न'आव बेसां जानो उन्दुनो थांना फैलाय गुवाहाटी एयारपर्टआव दङ दा आं सासे लोगो दंबावो लोगो बिदिनो बानायलायगासिनो This is the final boarding call for passengers traveling on Indigo flight 6865552 to Lucknow and Chandigarh. Remaining passengers are requested to proceed to gate number 9 immediately. Thank you. Reserve flight with time. Booking flight and number get your gate and your flight. Let's have correct time. Reserve flight number. Reserve time. Reserve gate number and gate number 9. Booking gate. Gate number 4. What is it? Angkas dengan flight ka pada जोंनिया एयार हस्टेसनि सिख्लाफोरा थांबाय हैनो जोंनि फ्लाइटआ फ्लाइटआव जिरायबाय थांनो जाथ'वाखै 12टा खारगोन जोंनि फ्लाइटआ जों जिरायथ'बाय उड़ान 6 Breathe normally. Wear your mask first before assisting others and remove your face mask beforehand. There are 8
जानायनि टाइम sandwich corn sandwich ओके एकटा जाबाय ना सानजौफुनि थिगानो गाखिर सा लोंनि गाखिर सा सानदु जाखांबाय दा गाखिर सा मथा-मथि 3 घन्टानि उनाव चेन्नाइ एयारपर्ट मोननोसै दानोसैयानो मोनसिगोन बारा गोबाव गैला बानोसै बाबाय मेंलायलांबाय चेन्नाइ एयारपर्ट मोनफैबाय मथा-मथि 3 घन्टायानो लादो बरिं मोनलायलाय फ्लाइट सिङाव ट्रेनाव नोङो 24 घन्टाबाबो बरिं मोना फ्लाइटआव खिन्थु बिराद बरिं मोनो 3 घन्टा इयाव बेगफोरा फैयो गिदिर बेगफोरा सफैथ'वाखै दाबो बिराद मोजां चेन्नाइ एयारपर्टआ गराय हासुन फैदो हासुनै जाबाय हासुग्रा जाबाय गराय चेन्नाइ एयारपर्टनि बिराद साफा नुदोंलै चेन्नाइ एयारपर्टखौबो मानसि कम खिन्थु बहुत मोजांसिमान नुदो बहुत मानो ओइ जों दा एयारपर्टनि बायजोआव ओंखारबोबाय दा जोङो गारि लानांगोन गारि लानानै थांनांगोन मथा-मथि 1 घन्टा बा 40 मिनिट नांगोन जों जि जायगायाव थांगोन दा ओंखारबोबाय जों बायजोआव दा गारि लानांगोन चेन्नाइ एयारपर्टआ गिदिर बहुत गिदिर स्विफ्ट गारि लाखिना दङ इयाव बहुत गाड़ी मिलगन नहीं बिथांनिनो गाड़ी ये भैया का गाड़ी है हम अभी ये स्विफ्ट गाड़ी लेके जाऊँगा बहुत सारा गाड़ी मिल गया एयरपोर्ट के बाहर निकलते एयरपोर्ट नहीं बायजोआव ओंखारनाय लोगो लोगोनो गोबां गाड़ी मोनगोन बेयाव लाइन लाखिना दोन सब गाड़ी बियाद जाय फैल जाय
जों दा हटेलसिम थांगासिनो दोङो मथा मथि हटेल मोननो 1 घन्टा नांगोन Papa दाखालि गणपति बाप्पा ना दिनै भासानि लांदों जय गणपति बाप्पा निफ्राय सफैबाय जों जि हटेलाव थागोन हटेल सफैबाय रुम लाबाय दा दसे रुमाव थांनानै फ्रेश जाहैनांसिगोन नेंबाय बिराद नेंबाय रिसेपसनाव जिरायगासिनो दं दसे दै बथल लाबाय मोननै आधा लिटारनि सानै नालाय बे मोनसे आं बे मोनसे हटेलाव सफैबाय दसे रेस्ट लानांगोन फ्रेश जाना लानि फ्रेश जानायनि उनाव दाथ' 4टा जाबाय बेलासिनि आथिं आखाइ सुनि दसे उन्दुना उथिनानै 7टासोआव ओंखाम जानो थांनांगोन मेंबाय बिराद फुंनि 9टायाव ओंखारबोदो रुमनिफ्राय जों 9टानिफ्राय 9, 10, 11, 12, 8 घन्टा टटेल चेन्नाई सफैनायसिम हटेल सफैनायसिम 8 घन्टा जाबाय पुरा मेंलायलांबाय मेङो बिराद फ्लाइटजों फैनायबाबो बिराद मेङो